दुब्लियावसो गोजोन थारायो। Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर आंनि चेनेलाव आं बयखौबो बरायहरबाय। आङो न'नि बारियाव गाबोन साफोर खाजागोन ना खाजाया साननानै बिजौखौ नायफैदों आरोना लोगोफोर। बिजौआबो जाबाय नै गाबोन खाहोनांसिगोन, गोलाव गोलाव जाथारबाय। जागोन, बिजौआलाय बुरजा दंथारो माथो। खाजागोनहाय, बिजौआ बिराद बुरजा दङ, गोलाव गोलावनो। हाजिरा नागिरखानांसिगोन। दुब्लियावसो गोजोन थारायै गुसु। लांफाखानोसै दायो। आंनि बोरमा बाहागखौ लांसै दायो, बोरमा लांनो फैदोंमोन आं। बोरमा लांफैदों लोगोफोर, आङो बारियाव दायो बोरमा लांफाखानोसैलाय। जि गुसुखा बारि बागान।